ये देखो सोनाफोर फरटा रेडिमेडखौ एवनानै लाबाय ओमफ्राय नायदोनो मैयानि अमा मेजेमनिया बेखौ फरटाजों माबायदि टेस्ट जायो होननानै आं ट्राइ खालामनानै लाबाय आरोना उन्दैफोरनियाव नङा आरोना जास्ट आंनियावल' मोनसेयावल' होनो होननानै ट्राइ खालामनानै अमा मेजेमजों फरटा एवनाय अमा मेजेम थानायखाय बोरैबा लुगैखांदों आरोना आङो बिराद फाग्लिखा फाल्तु सोनाफोर मा बुंनो अमा होनबाथाय मेजेमा बोरैहाय गैया अमाया बोरैहाय गैया आरोना आंजोंहाय ओमफ्राय नैबे मोनसेयाव एवाखै दे रिफाइन एसे होनानै एवनायसो अनलि नैबे मोनसेयावल' मतलब आं गबगोन आरो सोनाफोर दे खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग टिसना थांगौ फिनकिउसो बरबावबाय सय मानसि भगवान महरला सोनाफोर दामुगाय एमफ्राय ब्लगखौ फुरा जोबो सिनायलांबो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामनो आङो फुं सोनाफोर फुंनि समय फुं माने स्कुल टाइम जानोसै आरोना इसिबां फुंबो नङा सिखारनायाथ' फुङावनो सिखारदों उफायथ' गैया एग्जाम सोलिगासिनो नालाय बाबा गानदो ड्रेसा बिमाया लरायबाथाय आरो गैखाला आरोना फिसाजोआबो एसो होनबाय आधा ससेया थफ्ला लानानै एवनांगौ जाहैबाय आरोना बोरै जागासिनो दङ सिया लानानैथ' जा बाबा दे जादो दे जाखांबाय लोंखांबाय फिसालायाबो थांबाय स्कुलाव ओमफ्राय आंनाव बारा समय गैया आं माइरंबो सुखाबाय संथ'वा दालि फोमोनखानोसै मतलब आं ओंख्रि ओंखाम फोमोनखानोसै सनाफोर नै मैया दरनैसो एवथ्र'नानै दोननाय दङ आयै लाथा खाजोब्बाय नै गोदाव सोराव आरोना बेखौ नैबेजों लागावगोन फ्राय लोगोसेनो दंबावो नै बेखौ सोमथारदों आरोना आं मैयाहाय ओमफ्राय फिसालानि जा टिफिन लांनो नाङा 12थायावनो गयो थेवबाबो टिफिन गोदानखौ लांनो लुगैनानैनो जि सुबाय बियो गावनो आरोना ओमफ्राय गावनो रावबो लांनाय नङा खोमा लांला आरोखि मा जानो नैबे आचार लांगोन आं ओमफ्राय फरटा लांगोन आं आलु भाजा लांगोन आं होनलायलायबाय आरो गावनो ओमफ्राय गैया लाङाखिसै मा सानो मा मायो एक्सट्रा थाव इस्तेमाल खालामला आरोना नैबेखौनो बावदोंसो नै बेखौसो गुदुं खालामग्रोनांगौमोन आङो प्रभु र' बेखौनो संसिगोन ना माने एलु एला हरजोब्बाय आं बेवहाय बेखौ नांला दांथ'ला एक्सट्रा थाव होला आरोना बेयावनो मैयानो मोजाङै एवफ्रामखानाय सामब्रामखौ हरखाथारनोसै बारा समय गैया एवब्रब संब्राबसो खालामसै ब्रब्र बाब्रा होननानै ओमफ्राय ओरै दालि गोदौगोन जोंहाथ' जायोमोन बेनो बिमा फिसाला खिन्थु फिसाजोखौ अननो ओंखारबाय आं बेस्रा मैयाबो गाइखेरनि जादा लाबोआखै लाल साहा थांबाय ओमफ्राय दालि गोदौथोंसै बेहा र' एवनोसै आङो सावजागोनसो होननायखायनो मा होनो एसे बेदरा मेजेम हरनाय जादों बिसोरो ओंखायनो नै जिनो जेबो दे संख्रै हालदै हरबाय आरो नैबे देनानै लानायखौबो एसे हरनोसै दालिजों ज' एवजाब्ला आङो मानो होनबा फिसाजा बेदरखौ दसेबो दाङाबो खनाबो नायाबो नाबो नाङा बेदरबो नाङा दावदैबो नाङा आरोना दालि गाइखेर एखमबा सबाय एसे इदिल' जायो आरो बरिया नुहांबायानो नै आंना अमा फाग्लिना मोदोमहांबायानो नै फ्रोम जाबायानो हरखाथारनोसैबो खुनु खोथा गैया जायो जोगोनाराबो गोथावखा जि मोजां ख्रा ख्रा ओंखारदों गोथाव बायदि मोनखादों आं गोथाव नङाबाबो बहा गनो बेलाय बेजों अमा बर'जों बेहायबो दुन्दिया एसे हरसै जाबायानो बियो नांला आरो बइलसो आरोना हालदै एसे हरबाय दुन्दिया एसे हरबाय बास जाबाय दालि गोरलै गैथारला एसे होथारसै दाखालि सेरसे लाबोनाया गोरलैखौनो बायनानै दोनफैफिननांगोन मा महर लाखो बरिया महर लाबाय दालियाथ' जाबायानो नालाय ओमफ्राय ओंखामखौ जानथ'आ सानदोंमोन आं सोनाबा खिन्थु जानखानाय जाबाय आरोना गुसुआथ' एसे जाहैखासिगोनानो दायोहालागैहाय बेखौबो हरखानोसै दिनै बारा एवहाब गोसो होनानै संनो आंहा समय गैया जायो दा जानो हाया मोनायाव जागोन मथ'आलाय आरो हरजोबगोन आं टाइमारि सोनाफोर दा जुदि आं सफैनायनि सिगां फिसालाया सफैग्रोयोबा ओंखायनो ओंखामखौ जानखानानै दोनबाय आरोना बन्द' खालामनायनि थाबा बारा गुसुबो जाहैखायाना खुलिनानै जासननायासो एसे थान्दा जानानै थायो थाथोंसै जानखाथारबाय आरोना फाजाबाबो जायोमोन
खिन्थु एसे दै होनोसै आङो दै होनानै फोरानफिनसै आरोना दसे आख्लायनोसै मानो एसेबां आं मोजां मोनो नोंखौ गैलाहाय सुर बेसुर रानहोफिनगोन दिनै हले जोगोनारजों बुदावनांगोन ना मोननाय नङा मैयानो जाखाबाय लथब लथब नुसारलायनाय आरो मा नांबावगौ एसे हरबावनो र' बादि आथुराव ओंखारबाय नायदो जुबुर दुथुर गावहासो आरोना नायदो ओमफ्राय गावनि अस्त्रआसो फास मा होनना बुंबावनो लानो खि लानो सिदा सिदि जोङो थावनियाव सफैबाय नायदो बारा मानसि गैया हाल्का फुल्कानै नाजाराखौ नायनानै मिन्थिखाबायना सोनाफोर बबे बुहुमाव फैदों जोङो नै टायार सायार गोनांलाय ओमफ्राय अन्डराव हाबनानै एसे जिरायनानै नेनोसै आरोना मतलब बेवहाय जिरायहोलां हजोंहाय डिउटि होहोलां आरोना हरै फारै आरो इनिफ्राय नुहुरखायो स्रां स्रांनो लाकिलि जोंनानो फार्स्ट आरोना सोलिगासिनो स्कुटि बोरायखौ सार्भिसिं लाबोदों आरोना सोनाफोर गोबावनो जाबायमोन बानायैया दिनैसो लेखायाव नायनानै मिन्थिदों आं बेसेबां गोबाव जाखोमोन ओमफ्राय मा होनो बानायग्राखौबो मिन्थिखायो बेयावनो लाबोखायो नालाय आङो जेब्लानिफ्राय क'क्राझाराव फैदों अब्लानिफ्राय बेयाव लाबोखायो मतलब बङाइयाव जेला फ्रि सार्भिसिंआ जोबदों अब्लानिफ्राय बेयावनो लाबोखायो आरोना ओमफ्राय बानायग्रानि गथ'आ माने बाबुनि स्कुलावनो फरायखायो आरोना थ' बानायना हरसिगोन आरो बियो ओंखायनो नै आदाराबो लाखानानै फैनांबाय आरोना आयौ दांहोबावला नै बिमाखौ थैदो दे जा मांजाया सना जाया दे सेमसिलै बे बाङालि साया गादेरनाय बायदिसो बिमानो होआ नानि बिमानो होआ होआबो होना होगोनबो होना होगोन आरो होनायालाय दा दांजानो गिदों चाटनि खालामजोब्बाय आंनि गारिया बिदिसोमोन आरोना बिदिनो खनसे सालायनानै राउन्ड मारिनानै फैनांसिगोन र' ओमफ्राय फिसाजोआ सिदा सिरि साबिखौ नुनानै सिनायबावदो ओमफ्राय जोंनि गालिया बायबाय होननानै सार्भिसिं माने फुरा सार्भिसिं आरोना सोनाफोरनि टायाराबो एकदम प्लेनसो जाबाय आंना मतलब बिखौबो दिनै सोलायगोन ओमफ्राय माने एकदम एसे हाग्रा आरि फिस्लाबाथाय जि लिमोनखायो आरोना जाखाथारला ओमफ्राय नै सिट सुट सिबाययाव एकदम आत्मा तात्माल' जानानै थाबाय आरोना फिसाजोआ जि नायनानै ओमफ्राय नै दाबिया मा जाखो दाबिया बोरै गखो आंखोला बख'बाय होननानै बिसोर हाखार आरोना टाइम लासिगोन माने सोनाफोर एकदम अन्डराव बिराद जाब्रा टाइपनि जाजोब्बायमोन जाहैदों नै आंनानो फार्स्ट आरोना ओमफ्राय फैबाय बयबो फारि फारिनो माबा रेक्सु फेक्सु गासिबो सत्यानास जाजोब्बायमोन जाहैदों नंमारगौ गारियानो माबा उनथिं फावसायनो नागिरबा आगोलजोंसो आवगायग्रा जाबायमोन बानायखाना हरखाथारदोंसै टायाराबो रेडि नै बेखौनो लागायगोन आरोना माथो जि खस्थ' बख'यलाय टायारफोरखौ आं दिनैसो फार्स्ट टाइम नुफेरदों आरोना एख'नो अस्त्रफोरजोंसो आरोना ओरैनोबा एसे गाजोनलांबानो फुथुस बेरो आरो नै बिदियावबा एकदम बख'नो खस्थ' आरोना जिखियानो जादोंला टायारखौबो चाकाचाक एकदम रग' रग' गोनांलाय लागायनानै लाखानोसै आङो पाम साम होनानै टाइट फिटिं खालामना हरसिगोन आरोना नों गारिया बायबायसो माजों जाखांबायना नोंखौ लानानै थानांगौआबो साधारन नङा दे माव दल' थायाना नोङो बोलौ फिसा नों बेखौ मानो नांगौ मा बिराद लेथ्रा नै दल'खौनो थाया आरोना एम्फौ फिसा बादि आरो सासे लोगो मोनदों खारदिंगासिनो दङ रां बुथुम बुथाम गोदानथ' लानो हागोन खिन्थु बेनो सोलिथारो आंहा मानो नांगौ गोदान नङा होमबा सार्भिसिं खालामनानै सलायबाय थागोन आं बेनो फार्स्ट आंनिया बेसे गोबाव जोरो एकदम सलायथाबथारगोन आरोना सार्भिसिं खालामनो ओमफ्राय दाथ' गोदान गोदान मेला ओंखारबायना सोरखौबा अबेखौबा थावा बिराद जायो मायो होननानै खोनालाबायनानै गिबावलायो आरोना बुंनो थाङोबा आंना इसेबां थाव जाया एक्टिभा 4G आरोना गोदान ओंखारजेननायावनो बायनायमोन मोजां मोनदों आं प्रब्लेम मोनाखै आं जेसेखि मालायफोर खिथानाय बिराद थाव जायो आंना इसिबाङावनो इसिबां जायो इसिबाङावनो इसिबां बिदि नङा बिदि मोनाखै आं सही मोनदां ओंखायनो एकदम सार्भिसिं खालाम सलायथाबथारगोन आरोना आङो आरो गोसोम कालार आंनि फेभरेट गारनो हाया देनां जाथाराबा देन गोदान ओंखारनाय सखा लानोसै आरोना दा थाथोंसै सनाफोर
गोसोआथ' लुगैयो मानसिफोरनि गोदान गोदान थोखो मोखोखौ नुयोबा आंबो गोदान लानानै एसे सालायलायनोसै नामा गोदान लानानैसै नामा बिदि सानो आरोना ओमफ्राय उनाव नाङा जाय बुस्थु आंनाव दंखायो सोलिखायो आरो माथोबावना स्कुटि सोलिबानो जाबाय ना खामानियाव होबानो जाबाय नांबाय थाला आरोना एथ' हाइफाइ आंनि दिमागनि खामानि नङा इफोरो बाट एसे सानफ्लाङो एखमबा बा मालाय होननानै आरोना बा बे डिजाइना मोजांथार गोदान ओंखारनाय डिजाइना आरिया होननानैहाय बाखि कन्ट्रल जाबाय जानायालाय फ्राय आरो ओरैबादि मोनायाव सालायबाथाय प्रब्लेम जायोना नैबे आरोना आं सानदोंखि बै सिंनि बाल्बखौ सोलायबानो जागोन सिंनि बाल्बजों नङा लेनदेना नैबेसो बुस्थु आंना मोले ब्रह्मआ नैबेसो जाहैदों जै मोनायाव ओमफ्रायबा थांबाय आङो जेबो नुखाया आरोना माने मोनायाव लेम लानानै सालायनायासो साबसिन फहर जागोन आरोना ओंखायनो बेखौबो सोलायनोमोन बाट दा गैयानो स्ट'रावहाय हरदो बिल होनांगौ एबार बिल र' थाइब्रैसो जाखारखो 5,000नि बारा खारबाय सनाफोर टायार सोलायनायनिबो खोथा दङथ' आरो बुहुत एलु एला बावदोंसोमोन आं 2 बोसोरनि बारबायमोन सार्भिसिं खालामनाया ओरैनो गेजेराव माबा मोनसे सोलायदोंमोन बेखौनो सार्भिसिं बायदि मोन्दोंमोन आङो थांनोसै जोङो रेडि आयै उन्दुनो ओंखारबाय मा एबारना अमाखौबो लाला सफैबाय जों आफा एकदम गावनि फेभरेट ओंख्रि नालाय नै खुरनानै जादों मालाय दहाय नै थोरसिया जोंस्रोलायबाय आरोना दहायनो फन हरखादोंमोन आं बे खाथिनि बिब'नावहाय ओंखाम जाखांबाय आं होनहरखादों मा होनना बुंनो आरोना ओंख्रिया आलदाबा जानाय नङामोन सान्दुंआबो एसे लोथो फिसा दंनानै जिफ्रा रानस्रानानै थाजोब्बाय आरोना ओमफ्राय सनाफोर बेनोसैमोन गोदानथ' बबावहाय स्राय गोदान लानोसै इमान लाजानाय बुस्थु नङाना सोलिबाय थानाय बुस्थुआलाय आरो माथोबावना लानानै फैबाय सार्भिसिं फैसाया एसे द्लामैनो थांबाय ओमफ्राय आरो दंबावो लागायनो लागा बेखौ माला सफैयो कन्टेक्ट नाम्बार लानानै फैखाबाय सोंहरनानैहाय लागायनोसै आरो हेडलाइटखौहाय ओरैबायदि अबस्था गाव सालायगोनखौ गाव लाङाबा जायो नङा होमबा सनाफोर बिराद मेंबायबो दोखो दोखोनो खमसे खम 3 घन्टानि बारा लादों दे 10टायावनो ओंखारलांनायमोन आङो नै न'आव सफैगौ माने 1:45 जालायबाय होमबा सानना नायदो आंनिखौनो स्टार्ट खालामदों ओमफ्राय आंनानो गोबावसिन लादों होननाय जानोसै आरोना गारि बोराय एखे खालामनायनि खोथा दाख्लैबो बिथाङा गावबो थांलाय फैलाय बिदिनो सोलाबाय लाङासै दा उदैयाबो अरबोबाय खयथा जाखो 2टा जानोसै थ' दा आथिं आखाइसिनसै ओंखाम जानोसै ब्लग्सखौबो दोनथ'नोसै जेरैनो ब्लग्सआ बेखौनो शेयार खालामनाय जाबाय आङो फिसाजो गेदेर मतलब गारि बोरायखौ थिग खालामनो थांनाय आरोना जिउरि सुखु दुखुनि लोगोरिखौहाय स' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच